Hi guys, welcome back to my channel. So dinini video boy interest जागोन ओमफ्राय नै जानिया बिबारा नै दंफैबाय ओमफ्राय नै जाहैबाय फल बिफां आरो सरि दे गाइस जिंखा आरियो फलमफ्लों जिंखाया नै बारसोगारदो ओमफ्राय फिथाइयाबो थाइसोगारदो नै बोथोर राबायनो नै ओमफ्राय नैयाव जोङो जावनानै माने मैगं फोनो थाखाय जावखांनानै इयाव फोना होबा बोरैबा राखाव जाजोब्बाय आरो माबाजों सान्दुंजों ओमफ्राय नैयाव बाबाया इखौ माने एसे जावग्लिदो आरो ओमफ्राय नैयाव आदाया मैगंखौ फुदो आरो फाथोखौ फुदो आरो ओमफ्राय नैयाव नै फुबाय दं इया हाखौ माबाबाय दं नै ओमफ्राय बेनि उनाव नैयाव बाबायाथ' माबाबायसो दं जावग्लिबाय दं ओमफ्राय नै बाबाया जावग्लिबाय दं ओमफ्राय नैयाव आदायनो दा गोदान मैगं फैसिगोन आरो नैयाव माबायाव मा होनगोन जावग्लिनायाव मा फोनाय जायो नायनोसै आरो ओमफ्राय नैयाव जावग्लिबाय दं ओमफ्राय नैयाव इसे अखा हानानै इसे गोजोफिनबाय आरो अखा हानानै इसे गोजोफिनबाय ओमफ्राय नैयाव आदाया बेरा दुमबाय दं बाबा आरो आदासो बेरा दुमबाय दं आरो इयाव बेरा दुमबाय दं ओमफ्राय नैयाव ओमफ्राय दा इयाव माबाबाय दं जावखांबायमोन अखा हानानै माबाय गिसि सिथाफिनजोब्बाय तुझसे नहीं होगा बेटा तुझसे नहीं होगा ओमफ्राय नैयाव बेरा माखाया बोरायदोंमोन नालाय गोदान दुमफिनबाय नैयाव आदा हमना दंबाय दं ओमफ्राय नैयाव बाबाया माने इखौ सोबाय दं आरो मा होनगोन मिथिया सोबाय दं इयो दुमबाय दं माने ओमफ्राय नैयाव आदाया एकदम हमना होबाय दं आरो खावसे जासिगोन आरो ओमफ्राय बेनि उनाव नै खावसे जासिगोन ओमफ्राय बेनि उनाव नैयाव आदाया जावग्लिबाय दं आरो फोनो थाखाय मैगं थाइगं फोनो थाखाय इयाव आदाया जावग्लिबाय दं आरो मानो गाला जुखो नों इयाव गालिनामोन आया थुन्दिया फोखांबाय इयाव ओमफ्राय बया राखावखाखा सान्दुंजोंनो माबा जाय ओमफ्राय बै सिनियाव र' माबाफोरनो बावबाय मुला फोरनोबो ओमफ्राय नै सिनियाव थुन्दिया फोबाय ओमफ्राय नै सिनियाव मा फोनाय जायोसै नायनोसै ओमफ्राय नैयाव आदाया जावग्लिबाय दं ओमफ्राय नै जोंहानि बेरायाबो जाखाबाय ओमफ्राय नैयाव इसे जायगाखौ गेदेरसिन माने बेरा आगोलनिसाय आगोलनि एसे फुराना जाबायमोन नालाय ओमफ्राय नैयाव आदाया जावग्लिबाय दं मैगंखौ एकदम मेंबायबो खोमा मेंबाय आदा मेंलायाखै नामालै नैया दा आङो इयाव जना दं आरो ओमफ्राय या एकदम जावग्लिबायानो दं नै जोंहानि आबैया ओमफ्राय नै फुल माखाया गुफुरानो जाजोब्बाय आरो नोंसोरो नुदोंना नुवाखै गुफुर बांसिन नुदोंबा कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय नै बया मोजां जाखाबाय आरो सान्दुंबो दुंदोंमोन नालाय सान्दुं दुंनानै बया मोजां जाखाबाय आरो फुल माखाया इसे अखाबो हाना होदोना मालाबा बेनिखायनो आरो ओमफ्राय नैयाव फुला जि आराम जाखादों मालाय नैयाव फुला आंथ' बया पसन्द जाखाबाय ओमफ्राय नैयाव जोङो दा जिंखा खायानो आरो नै माने जिंखा खाबाय दं आरो जोङो दा इयाव ओंख्रि जानो थाखाय रानायखौ खादो आरो नैयाव दा जोंहानि माइया खादो आरिखौ ओमफ्राय नैयाव खाबायानो दं ओमफ्राय बेखौ गोथाव जाया नोंसोरो जिंखा ओंख्रि गोथाव मोनोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आंथ' गोथावथार मोनो ना गेदेरजों बया गोथाव जायो
ओमफ्राय नै बेराखौनो जोंनो होदोंमोन आरो मोनसे भिडिअ नोंसोरो नुवाखैबा नायदो आरो बेखौबो ओमफ्राय नै बया जाबाय माने बया थाइखादा आरो जिंखाया ओमफ्राय जोङो जानाया खनबा सयबासो जाखाबाय ओमफ्राय माने थाइनोनो माने मा होनो स्टपखौनो जायाखै आरो मा होनोमोन बर'आव बखरबाय आरो ओमफ्राय नैया माइया जिंगा खाबाय दं गेदेर गेदेरनो नै सिङाव हाबलांबाय बया मोनखाबायलै दिनैथ' जाजोबनांसिगोन नाजों ओमफ्राय आसलथे बयलारजों बया गोथाव जायो नोंसोर गोथाव जाफेरदोंना जाफेराखै आंथ' गोथाव मोनो र' ओमफ्राय ना गेदेरजों जेनेबा इदि ना गेदेर इजोंबो बया मोजां जायो ओमफ्राय नोंसोर मालाबा जानो नाय ओमफ्राय नैयाव जों खाबाय दं नै बुरजाथार मोनबाय जिंखाखौबो गेदेर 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 ओमफ्राय नैयाव दा जोङो संना जानोसै आरो बेखौ ओमफ्राय नैयाव हाबाय आरो माइया नैयाव दा हाबाय थाबाय आरो माइया नायलांबाय थादो होमबा हानायखौबो ओमफ्राय उनाव ओंख्रि गोथाव संनानै जासिगोन आरो ओमफ्राय नैयाव हाबाय दं आरो माइया हाबायानो दं ओमफ्राय नैयाव मोनासि जाबायनो खोमसिबो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बिसिमावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंसोरो बे भिडिअखौ मोजां नुदोंबा कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय थेंक इउ फर वाचिं